हेल' सोनाफोर गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे रायजोफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे रायजोफोर मादैयाबो दासान्दि एसे मोजाङै दङ मर्निं नोंसोरखौ मादैया अननाय सिबिनायखौ हरलायबाय दे रायजोफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दे रायजोफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो मादैया बारा नांथारला दे रायजोफोर मनिटाइज जासिगौमोन नोंसोर अनहरलायोबा मादैनि भिडिअखौ मादैया दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय रायजोफोर तु बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसैलाय दे नोंसोरबो दसेखिनिखौ मादैजों थाफानानै जोबजासिम भिडिअखौ नायनानै होदोलाय। हेल' सोनाफोर नै मादैया ओंखाम संग्रायाव संनाय खावनायनि फारि जालायबाय दिनै बन्द' दिन ना नै थार्सडे नालाय नै दालि ओंख्रि संनोसै मिरामिस दिनैथ' सेनेनेने सेवब्र' होनसैलाय मादैमोनहा ओंखाम संग्रायाव नै दालि सुनानै लाबाय नायलांबाय थादोल' मादैमोननि भिडिअखौ सेनेनेने होनसै मादैमोनहा दे रायजोफोर एवनानै लाग्रोबाय नै दाना होसनसै मादैमोनहा होसननोसै नै दालिखौ होसनबाय रायजोफोर जोंहा नै कफिजों मटरजों एवबावनोसैलाय दंबावोसो रायजोफोर नै जोंना होसननांगौआनो फ्राम एवनानै जाथामसै बेखौ मटरजों खोरोरोनो भाजा नुबाय रायजोफोर जोंना बेसेबां बुरजा जायो ओंख्रिया खोबहाबनानै होथ'नोसै गावथरमलांथोंसै खेबसे खोबहाबनानै बोखारबानो थरमलांजोबगोन। हेल' रायजोफोर नै मादैया नोंसोरनो मोनसे खोथाखौ फोरमायहरनो नागिरदों दे ओरैबायदि हुलुस्थुल जाबायना रायजोफ्रा दिनैनि दिनाव गावनि सिमांखौ जादोंना जायाखै होननानै आंनि हासबेन्डनि मबाइला कन्टिनिउ रेस्ट गैला फन फैबाय रायजोफोर दे बयहाबो गावनि सिमांखौ जाफुंहोनो लुबैयो नालाय रायजोफोर सोरनि कपालाव लिरदों रायजोफोर बेबा खयथा प्राइज दंमोनलाय नै बिनि थाखाय दे दिनि दिउ थारमाने बियो मोरै जादों होनबा मानि थाखाय आंनि हासबेन्डनाव सोंहरदों रायजोफोर दाखालि अदालगुरियाव प्रग्रामाव थांदोंमोन नालाय बे प्रग्रामाव आंनि हासबेन्डनो हरफादों नोंसिनिथिं बेखौ है होननानै फोरोंगिरि हिसाबै बेनो हरफादों दे रायजोफोर बाहाय बेयो आंनि हासबेन्डआ 100 ना 200 लाबोदोंमोन बे बुकखौ दा बेखौ गामियावबो हरबाय फाननो सोरबा गावसिनि फोरोंनो थोलायलायाखैनो रायजोफोर टिकेटआ दा नै बिनि थाखायनो हुलुस्थुल रायजोफोर फन आंनि हासबेन्डआव सोरनि कपालाव लिरदों रायजोफोर रिजाल्टआ मोनफैबासो मोनथिसिगोन दे रायजोफोर दा आंनि हासबेन्डनि फाननायनियावबा कपाला दंना गैया रायजोफोर आगोलावलाय गावसिनि स्कुलनि फाननाय सोरबा फुजानि फाननो होफैनाया आंनि हासबेन्डनि फाननायाव नांदोंमोन रायजोफोर दानियावबा आंनि हासबेन्डनि कपालाव नांदोंना नाङाखै नायलांबाय थादो जोंहाबो लादों रायजोफोर जोंहाबो खिबा कपालाव आल्ट्रायानो नांबाय बायदों खोमा रायजोफोर जोंहाबो गारि बायफिननांगौ होनदोंमोन बेफोरखौ मोनोब्ला जोंहाबो रेहाय जायोलाय खोमा होननानै रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ सनाफोर सोरनि कपालाव नांदों दे नैबे गिदिर जाय नांदों बिनि कपालाथ' राजा जाखाबायानो रायजोफोर दिनैनि दिनाव नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ।
रायजोफोर नै जोंहा जिगाब दोनग्रा मावदों दे जिगाब दोनग्रा मावग्राफोरनो नै लाल साहा लांनोसै आङो गाइखेर साहा लोंखांखाबाय थेवबाबो आरो खनसे नै गाइखेरा दिनै एसे खम ओंखारदों नालाय लाल साहाखौनो हैबावनोसै बिसोरनो गोजांनाय ना बोथोरा जि गुसु गुसु जादों रायजोफोर लाल साहाखौनो लांनोसै बिस्किटजों मेगि सिगि एवनाय जाखांबाय दहाय लावगा नाय साहा लाल साहा लोंबावदो खनसेबाव लोंनायाव लोंनाय गोजांनाय बोथोराव ना जानाय समाव जाखा जेला बेमार जायो होमबा लोंनाय जानायखौ बन्द' खालामनांगौ नालाय ओंखायनो देहा थासान्दियाव जा जानांगौखौ जाखा नै बेलाय मावग्राफ्रा जिगाब दोनग्रा मावदों दे रायजोफोर बियो बिहाव जायो आंहा बाहागिनि आंनि हौवानि बिबथिनि फिसाला नै जोंनाथ' बिबोनां लावग' बेहाय फुराना दंखायोमोन रायजोफोर फुरानाखौ सिफायनानै गोदान बानायफिनबाय जिगाब दोनग्रा जिगाबखौनो लायनो मोनाखै जोंहा दाबो दुब्लिनिफ्राय अखा हासिगोनसो ओंखायनो नै दिनै बन्द' दिनाव दुम दाम मावथारबाय दे रायजोफोर हेल' सोनाफोर नै आङो खोन्थाहरनोसैलाय लटारिनि जाय जाखांदों बिनि लाखि नाम्बाराबो फैबाय रायजोफोर जायनि कपालाव जाखांदों बेथ' दिनैनि दिनाव बिनि कपाला राजक बिनि कपाला ओरैबायदि मोजां होननानै सानजासिगोन इसोरनि अबदान मोन्दों होननानै जाय मोन्दों बेफोर रायजोफ्रा गोसो खुसिजोंनो रंजाखासिगोन रायजोफोर बयबो खोन्थाहरखादोंब्लाबो मोनथिखादोंब्लाबो आङो दहाय खोन्थानाय हिसाबै आङो नाम्बारखौबो एसे देखायहरनोसै रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ रायजोफोर नै मादैया ओंखाम जानो लाबाय कफि मटर एवनाय लाबाय आलु बाथोन सिफ्लेनाय सामब्राम दुन्दिया बानलु सावनाय लाबाय दालि जहल लाबाय दे रायजोफोर मादैया नै जाखावनोसै दाना नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ रायजोफोर मादैया नै सामब्राम बिलाइ जानोसै सिफ्लेखांनानै जानोसै दे रायजोफोर मिरामिस बोथोराव रेसम एसे माबानाय जाखावनोसै मादैया दालि जहलजों आलु बाथोन रायजोफोर बे दालिखौ लायनायसै आङो फुरा टेस्टि दे मादैमोनहा मिरामिसबाबो दैसो गांखावलायबाय नै मादैया आंनो बहुत रेसम दालिया लाला जालाबायनोसै जाबाय दे लाखावनानै जाजोबलाबायनोसै मादैया बुबाबो बन्द' दिनाव नायै बेदरसो मोनजानांगौना रायजोफोर होमबासो मजबुत जायो
아, गोथाव जाखादों दे रायजोफोर आलु बाथोन गुदुं गुदुं